चेनेल दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायहरनाय थाबाय। दायो आङो कारिगावनि माइबंफुरि गामियाव मोनसे गोजौआव नुखाबाय नोंथांमोना साइनबर्डआव मडेल कारिगाव मडेल हस्पिटाल दङ। बेयाव जोङो सिङाव हाबहैनो नागिरदों गाइसमोन, खिन्थु मोनसे आख' फाख' मोनदों जोङो। आंथ' मास्कबो बारा गाननाय जाया, बेनिफ्राय क्वारेन्टाइन दोनदोंमोन होनदों। दा नायनायसै, हाबनो उसुबिदाबो मोनदों मास्क गाननाय जाया आं हाजार जाबाबो, ओंखायनो उसुबिदा। ट्राइ खालामनायनि गाइसमोन थ' फरवार्ड। लुनाया दाबो जागासिनो दङ, जोबाखै। ओरै सगा गुवार मोजां हस्पिटाला एकदमबारे ओरै दंजोबो। ओरै नार्स क्वार्टार, डक्टर्स क्वार्टार। नोंथांमोना एसे सिगाङाव जाय भिडिअखौ नुदों बा आं जाय भिडिअखौ दिन्थिदों बेयो जाहैबाय कारिगावनि। ओरैनोथ' माइबंफुरि गोदान निउ भिलेज दं होनदों। दा एक्सुवेलि एक्जाक्ट लकेसना कारिगावथारानो, फैबानो मिन्थिगोन। बारा गोजान जाया, कारिगाव बाजारनि एसे थांनांगौ। गाइसमोन नोंथांमोना भिजिट खालामफैनो हागोन बा हस्पिटालाव फैनो हागोन। नेक्स्ट टाइम आङो डक्टरजों लोगो हमनो नाजागोन। दहाय एसे रायज्लायबोखाबाय। दा बिथांमोननि माखासे एग्जाम सोलिगासिनो दङ, माखासे खामानि दङ, बेखायनो बेस्थ'जोब माखासे डक्टरफ्रा। खिन्थु नेक्स्ट टाइमाव आं बिसोरजों रायज्लायनो खोथा होबोदों। स' गाइसमोन दिनै जोङो जोहोलाव दैमालु कारिगावनि गार्डेना बेयावसो दंफैयो। बेनि सिनारिफोरखौ नोंथांमोना दसे नायनो हागोन। स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।